सानै बिसि फिसायनि बाखनायथाव खामानि मावनाय। सानै बिसि फिसाया गुबुन रायजोआव खामानि सोलोंना फैनानै गावनि जायगायाव जिउ दाना लानाय राहा खालामना लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैमाकुसि बालिसिथा गामिनि भास्कर बर' आरो रेशमा दैमारि सानै बिसि फिसाया दैमाकुसि टाउनाव आरबि इउनिसेक्स सेलन बिउटि पार्लार दखानखौ बेखेवबाय। बेवहाय हिन्जावसा आरो हौवासानिबो सुबिदा खालामनाय जादों। सोरबाफोर गोसो गुदुं लाइमोना गावनि महरखौ साखोन सिखोन खालामनो गोसो जानानै दङब्ला आरबि इउनिसेक्स सेलन बिउटि पार्लाराव खालामनो हागोन। आरबि इउनिसेक्स सेलन एन्ड बिउटि पार्लाराव सारभाइस खालामनो हागोन। हौवाफोरनि खानाय सिननाय, आइजोफोरनि खानाय सिननाय, वेक्सिं, फेसियेल, हेयार स्मूथनिं, थ्रेडिं, खानायनि गाब, ब्राइडेल मेकआप, केराटिन, जेल पलिश, गन्थं आरो खोमायाव हाबनाय, साफा खालामनाय, खर'नि मालिस। बेवहाय सोरबाफोर गोसो गुदुं लाइमोना सोलोंनो गोसो दङब्ला 9101888284 जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा रेशमा दैमारि। बे दखान खुलिनाया जाबाय बे दैमाकुसियाव जों हासबेन्ड वाइफजों जों बे दखानखौ खुलिदों, सालनखौ। दा बेयाव जाय मानसिफ्रा फेशियल आरो आइब्रुस, मेकआप, नेल आर्ट जेनेबा बेफोरखौ गासैखौबो मोनगोन आरो बायदि बायदि माने सालननि जि खामानि मावनो हानाय बेफोरखौ गासैखौबो खालामजोबनो हागोन बेयाव। आरो जे प्राइसफोराबो जेनेबा इसिबां हाइ नङा आरो एसे मिलायनाय बायदिनो जों मेनु कार्ड बानायना लाखागोन। बेयाव नायै नायै गोसो बायदि जाय मा सार्भिस खालामनो हायो बेबायदि सार्भिस लानो हागोन आरो। नोंथांमोना जे दिनै दखान खुलिबाय, बे दखान खुलिनायनि आगोलाव नोंथाङा बबेयाव सोलोंदों? आङो बेंगलरावनो आं कर्स लादोंमोन। बे हासबेन्ड वाइफजों बेयावनो कर्स लादों आरो आङो बेयावबो 7 इयार्स आं बेंगलरावनो खामानि मावदों आरो ओमफ्राय बिनि उनाव केरेलायावबो आं मावदों, बिनिफ्राय आं गुवाहाटियावबो मावदों आरो ओमफ्राय बिनि उनाव जों दा नै दैमाकुसियाव जोङो गावनि आथिं आखाइयाव गसंनो थाखाय जोङो गावनि दखान खुलिनो इस्सा लानानै दिनै जों खुलिनो हाफुंबाय आरो। सोरबाफोर थुलुंगा होदों नामा? जोङो न'खरनि मानसिफोराबो जोंनो एसे बिमा बिफाया एसे थुलुंगा होबाय, मानो बाहेरायाव थांबाय थादो बेयावनो खुलिदो होननानै। ओमफ्राय दा जों हासबेन्ड वाइफनि रायलायनायाव दिनै अपेनिं खालामनो हाबाय। दखाननि मुङा मा? आरबि इउनिसेक्स सेलन। जायफोरा दिनै बिथांमोनखौ आं बुंनो दि बिसोरो जाय गोसो गुदुं पार्लारफोराव सोलोंनो गोसो, जायफोरा बे लाइनाव गोसो गुदुं मेकआप सोलोंनो, माने आंनियाव बेयाव नाम्बार होनाय जागोन। बेयाव जाय मानसि सोलोंनो गोसो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो जाय मानसिया गुदुं। जेनेबा आङो दाथ' फ्रियावनो फोरोंगोन आरो ना जाय मानसिया गुदुं। ओमफ्राय उनाव आङो नेक्स्ट बोसोरफोराव आङो एकाडेमि बिदि खुलिनो गोसो लादों आरो दा आङो फ्रियावनो आङो जाय मानसिया एसे एनै सोलोंनो गोसो फोरोंगोन आरो आङो। ओमफ्राय दा आंनि नाम्बारखौ आं होनो जाय मानसिया जेनेबा सार्भिस लानो गोसो, फेशियल आरि खानाय बोजानो, बिनि थाखाय नाम्बार आं बुंनो हागोन 8134044909। बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बार। जाय मानसिया सोलोंनो गोसो आरो सालुनाव सार्भिस लानो गोसो बिसोरो फैनानै लाफैनो हागोन आरो। दैमाकुसि ओनसोलनि रायजो राजा बिसोरखौबो आं खुलुमनाय जासिहरो, मानो होनब्ला बिसोरबो जाहाथे जोंनि सालुनाव हेफाजाब खालामो, बिसोरो जोंनो अननाय होयो, बिसोरो जाहाथे जोंनि पार्लाराव फैनानै बिसोरबो हेफाजाब होनानै जे सार्भिसफोरखौ खानाय सिननाय जेनेबा फेशियल बेफोरबो जाहाथे बिसोरो खालामजायो आरो। जेनेबा इसिबांबो प्राइस नङा आरो माने मेनुआव लिरनाय दोनखागोन जाय गोसो माबायदि खालामजानो बिदि हानाय नङा। माने बे बन्द' माने जोङो मोनसे डेट लानानै जोङो सानसेखौ उइकलि 1 टाइम बिदि बन्द' खालामनाय जागोन। जेनेबा दाथ' बुंथ'नो हाला आरो उनाव बुंसै।